बियाजानायाथ' जाबाय माबालायबाय थांबाय थासिगोन बिदि उनहालागि उनहालागि बे गोजां बोथोरावनो गोजां बोथोर मानसिफ्रा माबालायबाय थादोंसै बेदर दांलायबाय जोंनिया नै लागायबाय नै बेदर मा बेयावलाय माइरं मा लादों नोंलाय मा संदों लाब्रा लाब्रा सालुदों बिथाङा वाव मा खालामदों नोंसोरलाय सादासो नागासिनो लकेल दाउ सयथा फुथारबाय गोगोम गोगोम जागोनदां 10 केजि ओइ नोङो फोरोंलाय बेखौ माबायदि थायो माबायदि थायो फोरोंदो बेखौ फोरोंदो बरियानो गिर्जा थांसिगोन ना दे थांदो नोंसोरो बुख्रुब जागोन नोंसोरो फैफिनबाथाय मिथिबाय थांदो आरो नोंसोर सिख्लासे लोगो हमहैबाथाय मोनगोन दै मस्ला मोनावल'सो जायो माबायदि लोमजानाया हा आयु गारि गाखोनो हाया बियो आंनि भिडिअ'आव बिथाङा फैनो बायो गोजाननिफ्राय लानो गोनां बायद' दा खाथियावबाला खारो बियो गोजाननिफ्राय लानो गोनां खाथियावबाथाय खारो बियो मा नाय खबा बायबाथाय सोरबा थांसिगोन सोरबा हायसिगोन आरो सोरबा हिन्जाव नायजासिगोन सोरबा हुवा गोदान नायसिगोन सबायाव बे सबाखौ मोजां जाहोखांनायनि उनावहा सोरबा सोरबा गावबा गाव हौवाजों थांसिगोन सोरबा सोरबा लाबोसिगोन आरो बे मोजां खाबुखौनो नोंसोरबो लादो बे माबानायानो माबानाय हबानि उनावबाथाय बे माबानायानो माबानाय हाबायानो हाबा आरो माबानायानो माबानाय नै खाथियाव फै हबानि उनाव आरोना बे सेंग्रा सिख्लाफोर जिखुनु जाया बिसोरनि गेजेराव माबानायानो माबानाय होनदों आरो जिखुनु जाया मा माबानाय मिथिया माबानायानो माबानाय जानायानो जानाय हबायावबो जागोन हाबायावबो जागोन दा आरो बैसो उन्दैयाव हाबा जानायखौबो एरेस्ट खालामगोन बे गोरलै गोरलैफ्राव सेंग्रा सिख्लाफोर उन्दै उन्दै बैसो जायियाथ' गोसोथोनानै लाब गैथारा न' गैया जेबो लाब गैथारा हाबा जानाय गथ' गथाय गोनाङानो हौवाया जेलाव थानानै हिनजावा न'आव थानानै गारलायबायनो बे माबायाबो बे बैसो जायियाबो माबा जायाखै आरो सरकाराबो माबा खालामो न' बियाजानायाथ' जाबाय माबालायबाय थांबाय थासिगोन बिदि उनहालागि बे गोजां बोथोरावनो गोजां बोथोर मानसिफ्रा माबालायबाय थादोंसै गासिबो ओरैयो जाबाय थादोंसै ना मा होनो फारि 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 माबालायलांबाय थादोंसै आरो गोलावनो सैथो फागुननि बार बारनायजों खानायफोराबो गिब्रुलांजोबबाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोफोराबो गुरलाय गुजाय बरिया बेयावनो बारदों माबा जासिगोन मा नायगौ नायगौ थाबाय मा नामायदों नोंलाय फैसा खुस्राफोरसो नामायनाय होनदों रे नोंखौ गनाय बे लांदां लांदां जायगायाव मोना बे खना खनाफ्राव नामायलाबाय मोननो हागौ
हेन्साम सेंग्राफोर बैसोआनो जायाखै हाबा जानो मोनथ'वा सोरनोबा नांगौबा नै गैया गोसथि बिसोरो बैसोआनो जाथ'वाखै हाबा जानो मोना नोङो मेथाइ जानो लुबैदोंनो दादिया बेदर राननायाव मुखुब जाबाय नै लकेल दाउसो जासिदों माथो नोङो बिराद डेन्जार सालु माथो नोङो गोबाव जोरनांगोन थैनो गोसो नोंसोरलाय मा बेदर जादों मा गोथाव ना मा जादों आबौआ खेबदोना mana tau Mister Meklah lokal mana mana sih sama mana li susan mana 자코가신 나 Getau na? Oh iya. ये मेरा दुर्बल जानना है देखे मा बेदर tadi मा जादों नोंलाय मा बेदर अमा गोथाव नोंहा मा बुरजा जादों ना एसे जादों बुरजा बेसेबां बुरजा देग्लाय आखाइजों देखायलाय बेसेबां बुरजा जादों निब्बा निब्बिफोर ada kamera lainnya leader ini kurang jauh terus trending kadang gitu kan nanggo ini kurang jauh gitu nanggo 나갔네 비마야 같이 타는 그 비디오 누자는 받은 게 에이 말라이 사리정 소문다 맞아 있는 거면 미치가요 자바지 모장 गोरोबलायनानै जादों नै बे सासेया मबाइलानो गोमा जाबायनो होमबाबो दुखुआनो गैया गोथाव ना ओइ अनला गोथाव मा बेदर मोनैखौ जाबाय सालुखा नोङो फिसाजोनिखौ लकेल बानायनानै गावहा अमा दांबाय माने नोंनो मोनजाखागोन नालाय जानो हाखाया फिसाजोआ सालुखायो गोथाव ना गामिनि एक्ट्रिस बियो जों गामिनि सिंगेल बियो नाम्बार बिहर हरगोन बिबाजैया मिनिबाय लानो हायाखै थांबा मिनिदों गोथाव टेस्टि नै अख्रां गोथाव ना नालाय टेस्टि
Di na neng sama. Bisa ada ini. Wah, buddha jade. Mini le. Mini. Nih, berat salu bibu. Fisajoनो दाउ लकेल लाबाय गावहा अमा फाननिखौबो मोनजाखागोन बेनो जि सालुखा आजिखालिनि बिमाफ्रा बेबायदिनो फिसाजोनोबो फानसि लाखिनानै गावनिखौनो होनो हायोमोन बारा जाखाया खात्रा गन्थं गोदोलायनाय जायो बेयो हाजार आंखौ नुहरनानै फिसालाखौ नाम्बार थिनहरबाय नै फानसिखौ नाम्बार फोजोबबाय फानसिखौ जागासिनो हाजार बोरैबाखा आयं गोथाव ना गोथाव मा बेदर जादों नोंलाय मा बुंनोबो रोङालै माथो रोङिहे फेस दांना होबाय बेदरखौ जानो हायिनि माबायदि मोनदों बबेयाव फैनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय औ नोंथ' गिर्जायाव थांनाय दा थांदों माबायदि मानसि जानायमोन बेयाव हजों माबायदि बेसेबांसो मानसि जादों बिदि संख्याखौथ' बुंनो हाया औ खिन्थु फुरा पेन्डेल भर्ति आरो पेन्डेल भर्ति एखेबारे गिर्जाया जागायानो थोआखै जागायानो थोआखै होननांगोन मोजां नुना फैनायखौ औ फायनायबो थांनायबो जोबनो थाङा नायनानै नों फायनो रोंदोंना रोङासैलै नों ओंखाम जादोंना जायाखै नोंथ' देन्जार जायोलै ना दा नायबानो जाबाय जायो माबादि जायो देखायगोन दे नोंखौ बिसोरो बिराद ओंखाम उखैबाय मानो मिसा दायो भिडिअ खालामबायना बिराद मिसा खोथा बुङो भिडिअ खालामबाला बिराद भिडिअ खालामबाला बिदिनो होनो ओंखाम जाखांबाय जायाखै नोंथ' उखैयाखैबो बिदिबा बेलासि जादो नोंहालाय उखैदों जाग्रोथोंसै दा जाहोनोसै आलासि दङ ओमफ्राय दा जागोन जोंहा औ नोंहालाय मा बेदरलै अमा दोङो लकेल दाउ लाब्रा दालि जहल खामाथ' बिराद उखैबाय बेदरखौ खोन्थानायखायसो लुबैदों नोङो उखैनाया बारा जाबाय नोंहा नङाबाथ' उखैयाखैमोन एबार सेकेन्ड टाइमाव जानोसै केनेकुवा লাগিছে খুব বঢ়িয়া বঢ়িয়া ন ভোক লাগিছে নেকি নাই ভোক লগা নাই গৰমটোহে ভোক লাগিছে দিলে খাম আৰু নিদিলে ক'ত খাব পাৰিব ন जोंनो जागाखौ जाना लाबानो जाबाय जाना खिथिखौला सिजों माखौ गासैबो फैयो आरो होफायबाबो हाला नामा हालालै जोङो हाबाबो जाला लासिंसिं जायो जोंहा बारा खाबा हायो आरो न केपासिटिया दंबावोमोन होनबाबो जाया नोंथ' हाला हाबाबो नांला मोनसे लिमिट दोङो जानायनि औ नोंलाय हा जेबो बुङा बियो गोसो जाबासो बुङो बियो गोसोनि खोथाखौ दरजा मारिना दिनै बियो जानायाव खुगा गेवा बेहा बिखाया गावबाबो